हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायहरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों DK दैमारि प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे फैनो गोनां बड' अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों दैमुनि दै बादि गोजों गोथार। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों बर' सावथुन मुलुगनिनो बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंग्रि मिथि नार्जारि लोगोसे देबाजित। मेथाइखौ रोजाबदों आलपिनस्टन बर', लोगोसे बेबी राभा मेथाइनि लिरिक्स आरो टिउनखौ होदों आलपिनस्टन बर', मिउजिकखौ खालामदों कापिल बर', DOP पस्ट प्रडाक्शनखौ खालामदों सान बर', मुवायाव दङ दुर्गा दैमारि। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि अफिसियेल टिजार भिडिअखौ DK दैमारि प्रडाक्शन चेनेलाव बावैसो रिलिज खालामनानै होबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना बेनि टिजार भिडिअखौ सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला DK दैमारि प्रडाक्शन चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो आरो बेनि फुल मिउजिक भिडिअखौ बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो लोगोफोर। बेनि फुल मिउजिक भिडिअखौबो थाबैनो DK दैमारि प्रडाक्शन चेनेलाव थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जागोन बायदि मोनदों दे लोगोफोर, मानोना बिथां मिथि नार्जारि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफोरा माबायदि जायो। नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखायो। लोगोफोर, बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। नेक्स्ट आपडेटआव दङ लटिफ क्रिएशन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों माब्लादि गोसारखो। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों लटिफ लोगोसे मिस्थि रय। मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रिमाल दैमारि लोगोसे पुर्निमा बर'। करिय'ग्राफखौ खालामदों रोमै बसुमतारी, डाइरेक्सनखौ खालामदों लटिफ भाई। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि सायाव आं दाखालिसो मोनसे भिडिअ लानानै फैदोंमोन। बे मिउजिक भिडिअखौ बावैसो रिलिज खालामनानै होबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला लटिफ क्रिएशन चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों लोगोफोर। दासिमाव जुदि नोंथांमोनाबो बे मिउजिक भिडिअखौ नायालासिनो थादोंब्ला बयबो लटिफ क्रिएशन चेनेलाव बयबो नायहैदो आरो लोगोसे बिथांनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामहैदो, जाहाथे बिथाङा बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थानो हायो। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो फल' प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।